एक्ट्रेस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारि बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों। जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों। गेमस्रि दैमारि गासिबो सिनायखानाय फावखुंग्रि एक्ट्रेस आरो इउटुबार गेमस्रि दैमारि सिस्टारखौ गासिबो सिनायखायो। कार्बि आंलंआवहाय बिथाङा थांदोंमोन। गेमस्रि सिस्टारा मोनसे रिल्स होनाय बायदिब्ला नोंथांमोना क्लिपाव नुखादों, बेखौ आं होनो थांगासिनो, बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नाय। गेमस्रि सिस्टारा कार्बि आंलंआव मा जाथाय जाखो? ओरैबायदि थायो जोंना बर' मानसिफोरा, सोरनिबा सासे मानसिनि बुस्थुखौ बा मानसिखौ लस खालामनो नागिरो बा धंस खालामनो नागिरो। बर'जों बर' मेगन गोसा होनना बुंनाया बेनो। आं बुंदों आरो मोनसे गोरोन्थिनि थाखाय सासे ब्रादारा रिप्ले होदों गेमस्रि सिस्टारखौ। मानि थाखाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। गेमस्रि सिस्टारनि गारिखौ कार्बि आंलंआव स्क्रेच खालामजोबदों आरो ना। बोरैबा माने स्क्रेच खालामबाथ' माने गारियाथ' बिराद असाइस नुखायो। जिखुनु जा, बहाबा कारानो जा बा बाइकआनो जा, गारिया स्क्रेच जायोबा बियो सेकेन्ड हेन्डआव फानबाबो बियो दाम खमाव थांखायो। मबाइलानो जा न' लोगोफोर, स्क्रेच जानाय माने बियो सेकेन्ड हेन्डआव थांनाय आरो ना। थिग बेफोरबायदिनो गेमस्रि सिस्टारनि गारिखौ सोरबा स्क्रेच खालामजोबदोंनो कार्बि आंलंआवहाय। गेमस्रिया दुखु मोनदों आरो रागा जोंनानै मोनसे भिडिअ बानायना होदों। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। जोंनि बर'फोरा बिराद माबा थायो दै, बिराद मेगन गोसा थायो। माने सोरबा माबा मोनसे दुखु खस्थ'जों माने माबा मोनसे लानायखौबो मेगन देरोब्ला, सोरबा न' बां लुबाबो जोंहा मेगन देरोब्ला बर'जों बर' मा जानांगौ जाखो? संसार जानायाव मा जानांगौ जाखो? गासैबो बे संसारखौ नागारना सानसे नङा सानसे थांनो नांखागोन। नोङो रावबो पार्मानेन्टलि थानो थाखाय बे संसाराव जोनोम जाफैयाखै। इसोरा नोंखौ सानसे नङा सानसे लांखागोन। बेयावलाय माने मेगन देरलायनाय खामानि थायो। सोरनिबा गारिखौ लाना मेगन देरनाय, सोरनिबा न' बां हा बांखौ लानानै मेगन देरनाय, थाखा फैसाखौ लानानै मेगन देरनाय। बेनिखायनो बुंदों मानसिनि जिउआ दिनै दोङो गाबोन गैया, रावखौबो मेगन सानानै लाब गैया। दा गेमस्रिया ओरैबायदि बाथ्रा बुंदों, सिस्टारा दुखुजों फोरमायदों। जोंबो दुखु मोनदों नुनानै। माने सोरबा खस्थ' खालामनानै गारि मोनसे बायो, बेखौ जुदि बहाबा थाङोबा बेयो जेबोआनो दाय गैया, बेखौ स्क्रेच खालामना हरबा मानो दुखु मोना जानो? नंगौना नङा लोगोफोर? मेगन देरनाय होननाया ओरैबायदि हामा। ओमफ्राय मोनसे गोरोन्थि जादों गेमस्रि सिस्टारनि, आं बुंनो सानो, गाज्रि मोनाबा। माने कार्बि आंलंखौ लानानै नाम बुंनाङामोन। जाय मानसिया गथ'फोरा खालामदों बे मानसिखौ जुदि नुदोंब्ला बुंबानो जाबाय। गासैबो नङा, कार्बि आंलंआनो गाज्रि होनना बुंदों आरो ना गेमस्रिया। खिन्थु बे मोनसे गोरोन्थि जादों। सोरबा सोरबा गाज्रि मोननो हागौ कार्बि आंलंनिफोरा। कार्बि आंलंखौ डाइरेक्टलि नाम लानानै बुंनाङामोन आरो ना लोगोफोर, आंनि बायदिब्ला। आरो बै सासे ब्रादाराबो भिडिअ बानायखादों, नोंथांमोना नायना ला, आं भिडिअ होगासिनो। बे कार्बि आंलंखौ डाइरेक्टलि नाम बुंनायनि थाखाय मा फिननायखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। दायखौ मावो सोरबा, ओमफ्राय गामियाबो बदनाम थाङो आरो ना। बेनिखायनो गोरोन्थि मावनो नाङा लोगोफोर। दा कार्बि आंलंखौ लानानै गोरोन्थि बुंनायनि सायाव सासे ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नायग्रोना ला नोंथांमोना। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो दिनैनि भिडिअखौ बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहरब्लानो जाबाय। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा आरो तामुलपुर, नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो दिनैबो कमेन्ट खालामनो दाबावसै दे, भिडिअखौ सेयार खालामनांगौ, ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव नायग्रोना ला मोननैसो भिडिअखौ। ओमफ्रायो मोननै आपडेट जागोन दे लोगोफोर। मोनसेया जाहैबाय हिन्जाव खारनाय दै, गावनि आयं जानायखौनो लाना खारदों आरो ना। रुम भारानि फैसाबो होआखैनो, बे आयंखौनो गावनि फिसाला हिसाबै, आयंबाथ' फिसाला बिमायानो जागोन हिसाबै न', नंगौना नङा लोगोफोर? बेखौनो लाना खारदों। नोंथांमोना नायनानै ला, निउसनि गेजेरजों आंनो सेयार खालामनाय जादों। माने जोबोद दुखुनांथाव बा लाजिनांथाव जोंनि बर'फोरा। सोरखौबा फिसा गोनांखौ लाना खारनाय, सोरखौबा हिन्जाव गोनांखौ लाना खारनाय, बर'खौल'सो खोनायोसैलै। मा जाबावगोन दा? दे नायग्रोना ला जों निउसाव बहा जानाय जाथाया, मा गामियाव जानाय, नोंथांमोना नायबा बुजि मोनगोन दे। एक्ट्रेस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारि बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां
बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों स्क्रेच खालामदों थिगानो दं सोर खालामदों ना गासिबो कार्बि आंलंनि मानसिफ्रानो नोंथांनि गारिखौ स्क्रेच खालामनानै हरबाय नामा जायनि जाहोनाव नोङो गासिबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने फानदों माने गारि स्क्रेच खालामग्रा होननानै नोंथाङा बुंदों बेथ' नोंथांना मोजां जायाखैना मा हिसाबै बुंनो हाखो नों कार्बि आंलंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि सोरबा खालामदों नोंथाङा सासे सानैखौ थांखिनानै बुंजायो डाइरेक्ट बेफोरबायदि कार्बि आंलंनि बर' होननानै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो हाया एक नाम्बार गोरोन्थि बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरनिसिम बेखौ हले आं डाइरेक्ट होनखायो आरो नोंथाङा बुंदों एथ' हिंसा खालामो नामा नोंथांखौ कार्बि आंलंआव रावबो हिंसा खालामग्रा गैया आरो कार्बि आंलंनि मानसिफ्रा बेफोरबायदि हिंसा हिंसि थाया आरो खालामा बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै लानाया गाहाम आरो मोनसे खोथा बिथाङा मा बुंदों माइन्ड गैयै ब्रेन गैयै खर'आव गोबोरखि गोजा आरे खर'आव गोबोरखि गोजाब्ला ब्रेन गैयैब्ला माइन्ड गैयैब्ला नोंथाङा कार्बि आंलंआव दखान होफैदों नोंथांनि दखानाव थांनानै नोंथांखौ इसिबां मोजां आब' होननानै सनमान लादों मान होदों नोंथांजों फट' खेबजादों सेलफि लाजादों नोंथांजों भिडिअ बानायजाबदों माइन्ड गैयाब्ला ब्रेन गैयाब्ला नोंथांखौ बोरै इसिबां मोजां आब' होननानै रेसपेक्ट होखो ब्रेन गैयाब्ला नोंथांजों माबोरैहाय एथ' मोजां रायज्लायनानै नोंथांजों सेलफि लाजाखो नोंथाङा दिनै बेखौनो माने जाय मानसिफ्रा नोंथांखौ इसिबां मोजां रेसपेक्ट होदों मान सनमान होदों बैफोरनि मान सनमानखौ नों दिनै जाबाय कार्बि आंलंनि मान सनमानखौ नों जाबाय जेनेबा जानाय बादियानो जाबाय जायनि जाहोनाव नोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ बुखिलांबाय इसिबां मानि नों इसेबो सानाखिसै जे आंखौ इसिबां मान सनमान होदों सासे सानैया खालामबाय हिसाबै नोङो एसे नैबेहाय साननांगौमोन ना दा माइन्ड गैया होननानै सोरखौ बुंखो नोंनावसो माइन्ड गैया दा नोंनावसो ब्रेन गैया जायनि जाहोनाव नोङो एसे फिसा खोथाखौनो इसिबां गिदिर इस्यु खालामदों ससियेल मिडियायाव हगारदों हा बेनि थाखाय नोंथाङा इसिबां मानि बेफोरबायदि गिदिर इस्यु खालामनाङामोन जायनि जाहोनाव नोंथांनि गारिया स्क्रेच जादों हा थिगानो दं आरो लास्टआव मा बुंदों लास्टआव मा बुंदों नोंथाङा सोंनायाव साला गथ' मानसिफ्रासो खालामदोंमोन आरे गथ' मानसिफोर खालामनायानो नोंथांनाव एसेबां गिदिर दाय जाबाय नामा बे गथ' मानसिफोरा मा बुजिनो बिसोर जेखौ मोनो बेखौनो खालामगोन ना आरो नोंथांनि गारिनि इसेबां गाहायावसो जादों आरो बे खामानिखौ गथ' मानसिफ्रासो खालामगोन दिनै नोंथाङा इसेबां मानि गथ' मानसिफोरखौ इसेबां माने गिदिर गिदिर बाथ्रा जाय बाथ्राया ननसेन्स होनजायो नोंथांनि बुंनाय गासिबो बाथ्राफोरखौ आं दा ननसेन्स होनगोन ननसेन्स नोंथाङा ननसेन्स जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हादों मिस गेमस्रि दैमारि आरो मा बुंदों लास्टआव मोजां गियान होनो रोङै बिमा बिफानि गथ'फ्रानो बेफोरबायदि जायो कारेक्ट खोथाया कारेक्ट नोंखौनो नोंनि बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनानै मोजां खाङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि जाला माला खोथा बुंग्रा जादों नोंनि नोमा नोम्फायाबो नोंथांखौ मोजां गियान होनानै खांनायमोनब्ला नों दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन बुजिबायना कारेक्ट खोथाखौनो बुंदों नोङो बिमा बिफाया मोजां गियान होनानै गथ'खौ फोरोङोब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन नोंसिनि नोमा नोम्फायानो बेफोरबायदि नोंखौ मोजां गियान होनानै खांनो रोङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि खोथा बुंलाबायग्रा जादों इउसलेस माइन्डलेस नोंनो स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आं जोबोद रागा जोंदों दै बेफोरबायदि जाला माला बुंलाबायनाङा सासे सानैनि थाखाय फुरा डिस्ट्रिक्ट एबा जिल्लानि मानसिफोरखौ बेफोरबायदि बुंलाबायनाया खिन्थु जोबोद गाज्रि जादों निमाहा बिनांगौ गेमस्रि दैमारि ओके दिनै भिडिअ बेखिनियानो थैंक इउ খুড়ীমাকক পলুৱাই নিলে ভতিজাকে দুখন ঘৰত কানুনৰ ৰোল পুনৰবাৰ খুড়ীমাক ভতিজাৰ সম্পৰ্কত কালিমা সানিলে দুই পুৰুষ মহিলাই
ডাঙৰ কথা হ'ল যোৱা ৰাতি মাইকীজনী পলাই গুচি গ'ল। কল্পনা কৰিব নোৱাৰা এক ঘটনা ঘটিল এইখন অসমতে। খুৰীমাকক ভতিজাকে পলুৱাই নিয়াক লৈ হাহাকাৰময় অৱস্থাৰ সৃষ্টি হৈছে দুটা পৰিয়ালত। কিয়নো খুৰীমাকৰ আছিল 2 পুত্ৰ কন্যা সহিতে স্বামী। ইফালে ভতিজাকৰো আছিল এখন সুখৰ সংসাৰ। কণমানি পুত্ৰ সন্তান সহিতে পত্নীক এৰি খুৰীমাকক পলুৱাই লৈ গ'ল ভতিজাকে। পত্নী আৰু কণমানি পুত্ৰক এৰি থৈ যোৱাত কান্দোনত ভাগি পৰিছে ভাড়াঘৰত থকা পত্নীয়ে। গড়েশ্বৰৰ হেপকুচিত ঘটিছে এই লজ্জাজনক ঘটনাটো। গাঁওখনৰ হৰিচন্দ্ৰ বড়ো ওৰফে কোলা নামৰ লোকজনে পলুৱাই নিলে দুটি সন্তানৰ মাতৃ তথা খুৰীমাকক। কি নাম আপনার হাজবেন্ডের নাম কি? ইয়ার নাম না কুলা বাবু লড়া কেটা আছে বাচ্চা? এটাই আর নাই কোনো কি শুনিছো নামটো হৰিচন্দ্ৰ বড়ো জানো বিচাৰে দিয়ে আৰু আমাৰ ওচৰত মানে বহুত দুখ পালা না সিহঁতে গিৰাকৰ পালে ঘৈণীয়েকে দুখ পালা আৰু ঘৈণীয়েকৰ পালে গিৰাকৰ দুখ পালা এইখিনি মাজতে বিচাৰি কিনে গাঁওখনৰ নাম বৰডাংচি গাঁও কি হৈছে কি হয় এন্তে মানে সম্পৰ্ক কি হয় সম্পৰ্ক এইটো ভাৰ্যা বেটা হয় আৰু সেইটো খুৰী মায়েক হয়। ৰাতিপুৱা 8:30 বজাত মেডিকেলত যাম বুলি যায়। তাৰমানে সেইদিনাৰ পৰা মইতো ৰখি আছো যে দুপৰীয়া মই অলপ সোনকালে ভাত খাম, 12:30 এটা বজাত ভাত খাম, সোনকালে আহি পেলাই বনাবি, মই অলপ বেলেগৰ দিকে যাওঁ, গাঁৱৰ দিকে অলপ কাম আছে। তেতিয়াৰ পৰা অহা নাই কিয় নাহে ফোন কৰি আছো এতিয়া নেকি সন্ধিয়া মোটামুটি 5টামান বাজি গ'ল, তেতিয়ানো ফোন নাই। ৰিচিভ আছে কিন্তু খঙত আছে তাই। তাৰপিছত তই এতিয়া খঙত এনেকে মোক কথা পাতি আছা, তই নিশ্চয় মেডিকেলত নাই। মেডিকেলত থকা হ'লে মই গম পালো, মইতো যাম বুলি কৈছিলো না ৰাতিপুৱাই। মই তোৰ লগত গাৰ্জেন, মই তোৰ লগত যাব নোৱাৰা কাৰণে কি আছে তাত কুৱেশ্যন কি আছে? ময়ে তোৰ স্বামী, তোৰ লগত যদি মই যাব নোৱাৰো তই কাৰ গাৰ্জেনক নিব খুজিছা, কাক নিব খুজিছা? যে তোৰ কি বেমাৰ হৈছে, কি বেমাৰ হোৱা নাই, মইতো জানিব পাৰিম না। এনেকে কৈ পেলাই তাৰমানে সেইদিনাখন নাই মই নাযাওঁ, মই নাথাকো, মই যাওঁ, হয় ট্ৰেইনত জাপ মাৰি মৰিম, হয় মই য'ত যাব লাগে ততে যাম বুলি কৈছিল। তাৰপাছত নায়ে আৰু সেইদিনাৰ পৰা নাই ফোনে ৰিচিভ নকৰে আৰু। আপোনাৰ পত্নী হয়? ল'ৰা ছোৱালী কেইটা? ল'ৰা মোৰ বৰ্তমান 13 বছৰ ৰানিং চলি আছে, ছোৱালীটো 16 বছৰ। মোমেকত আছে ছোৱালীটো মোৰ। ছোৱালীটো মেট্ৰিক দিব লগা অহা বছৰ। কাৰ লগত গৈছে মানেতো মইতো নাছিলো না, মই গুৱাহাটীতে আছিলো। মই অহাটো 2 তাৰিখে আছিলো, এই 2 তাৰিখ মাৰ্চত সেইদিনাখন আহিলো। মই আমাৰ নিজৰ যিটো নেকি ভতিজাই কেনেকুৱা যদি এনেকে ভতিজা লৈ গৈছে। এতিয়া আপোনালোকে কি বিচাৰিছে? এতিয়াতো মইতো 2জন গৰাকীয়ে বিচাৰিছো এতিয়া বৰ্তমান। আপোনাৰ ৱাইফ যদি আকৌ ঘূৰি আহে ৰাখিবনে আপুনি? ৰাখবা লাগব। ঘূৰি অহাটো বিচাৰাটো গ্ৰহণ কৰাটো গ্ৰহণ কৰিব বিচাৰিছো বৰ্তমান। তেওঁলোককতো য'তে কি নাথাকক এতিয়া উভতি আহিব লাগে। হয় মোক তাৰমানে আমাক সকলোকে তাৰমানে সকলোৱে বিচাৰি আছে যে তেওঁলোক লাগে আৰু